बिथाङा एक्चुअल रियेलिटि माबाफोरखौ मिथिया बेनिखायनो साज्रां बहाबा ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्राखौ लानानै बुंलाबायदों बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदि नङा जों जिखिनि 5 लाख एक्सग्रेसिया होगोन होननानै माखानाय रादायाव दंखायो जों बिटिआर रादायाव बे मथे होदों जोंहा गासै प्राय 4000सो माल्टिनेसनेल लिस्ट दं एनडिपि एबारनि एनडिपिनि आरो बिनि सिगांनि माखासे थालांदोंमोन बिएलटिनि आरो आबसुनि मुभमेन्ट समाव जालांनाय मुंख्लंफोरनिबो लिस्ट थालांदों बे जोंहा गोबां लिस्ट दं बेनिफ्राय जों दासिमहालागै हयथ' 2000सल'सो होनो हानाय जादों 2000बो जायाखै हयथ' 1500सो 1500सो माल्टिनेसनेल जों माबा होनो हानाय जादों बाखि होनाय जाथ'वाखै आरो बेखौ जों खनसेनो होनायबो एसेबां पसिबोल नङा बेनिखायनो जों फेज बाय फेज होगासिनो दं आरो बाखिखौनो जों होलांबाय थायो बिथाङा एक्चुअल रियेलिटि माबाफोरखौ मिथिया बेनिखायनो साज्रां बहाबा ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्राखौ लानानै बुंलाबायदों बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदि नङा जों जिखिनि 5 लाख एक्सग्रेसिया होगोन होननानै माखानाय रादायाव दंखायो जों बिटिआर रादायाव बे मथे होदों जोंहा गासै प्राय 4000सो माल्टिनेसनेल लिस्ट दं एनडिपि एबारनि एनडिपिनि आरो बिनि सिगांनि माखासे थालांदोंमोन बिएलटिनि आरो आबसुनि मुभमेन्ट समाव जालांनाय मुंख्लंफोरनिबो लिस्ट थालांदों बे जोंहा गोबां लिस्ट दं बेनिफ्राय जों दासिमहालागै हयथ' 2000सल'सो होनो हानाय जादों 2000बो जायाखै हयथ' 1500सो 1500सो माल्टिनेसनेल जों माबा होनो हानाय जादों बाखि होनाय जाथ'वाखै आरो बेखौ जों खनसेनो होनायबो एसेबां पसिबोल नङा बेनिखायनो जों फेज बाय फेज होगासिनो दं आरो बाखिखौनो जों होलांबाय थायो बिथाङा एक्चुअल रियेलिटि माबाफोरखौ मिथिया बेनिखायनो साज्रां बहाबा ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्राखौ लानानै बुंलाबायदों बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदि नङा जों जिखिनि 5 लाख एक्सग्रेसिया होगोन होननानै माखानाय रादायाव दंखायो जों बिटिआर रादायाव बे मथे होदों जोंहा गासै प्राय 4000सो माल्टिनेसनेल लिस्ट दं एनडिपि एबारनि एनडिपिनि आरो बिनि सिगांनि माखासे थालांदोंमोन बिएलटिनि आरो आबसुनि मुभमेन्ट समाव जालांनाय मुंख्लंफोरनिबो लिस्ट थालांदों बे जोंहा गोबां लिस्ट दं बेनिफ्राय जों दासिमहालागै हयथ' 2000सल'सो होनो हानाय जादों 2000बो जायाखै हयथ' 1500सो 1500सो माल्टिनेसनेल जों माबा होनो हानाय जादों बाखि होनाय जाथ'वाखै आरो बेखौ जों खनसेनो होनायबो एसेबां पसिबोल नङा बेनिखायनो जों फेज बाय फेज होगासिनो दं आरो बाखिखौनो जों होलांबाय थायो बिथाङा एक्चुअल रियेलिटि माबाफोरखौ मिथिया बेनिखायनो साज्रां बहाबा ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्राखौ लानानै बुंलाबायदों बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदि नङा जों जिखिनि 5 लाख एक्सग्रेसिया होगोन होननानै माखानाय रादायाव दंखायो जों बिटिआर रादायाव बे मथे होदों जोंहा गासै प्राय 4000सो माल्टिनेसनेल लिस्ट दं एनडिपि एबारनि एनडिपिनि आरो बिनि सिगांनि माखासे थालांदोंमोन बिएलटिनि आरो आबसुनि मुभमेन्ट समाव जालांनाय मुंख्लंफोरनिबो लिस्ट थालांदों बे जोंहा गोबां लिस्ट दं बेनिफ्राय जों दासिमहालागै हयथ' 2000सल'सो होनो हानाय जादों 2000बो जायाखै हयथ' 1500सो 1500सो माल्टिनेसनेल जों माबा होनो हानाय जादों बाखि होनाय जाथ'वाखै आरो बेखौ जों खनसेनो होनायबो एसेबां पसिबोल नङा बेनिखायनो जों फेज बाय फेज होगासिनो दं आरो बाखिखौनो जों होलांबाय थायो